खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय बे समाव आं नोंथांमोनजों सासे सुबुंजों मोगा-मोगि लानाय हाबाफारि लानो नागिरदों बे समाव जोङो खोनानो मोननाय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा NBT जे नेशनेल बुक ट्रास्टनि दैदेननायाव भारत हादरनि उदांस्रि समाव भारत हादरखौ उदांस्रि खालामनो थाखाय गोबां सुबुङा बेयाव जिउ बावदोंमोन नाथाय गोबां सुबुङा जितु जारिमिनारि बिजाबफ्राव आरो जारिमिनारि बिथांमोना मुं मोननो हायासै थारैनो बेखौ नोजोर बोनानै NBT नेशनेल बुक ट्रास्ट मोनसे कमिटिया बिथांमोननि जारिमिनखौ बोखांफिननो थाखाय भारतनि लाइमोनफोरखौ माखासे बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन बिनि सायाव नैबे सासे बर' फिसा बिथाङाबो बे समाव बाहागो लानानै बिथाङाबो देरहासार जानो हायो जोङो बिथांनि सायावनो बिथांनिफ्रायनो माखासे बाथ्रा मिथिना लागोन जिहेथु बे नेशनेल बुक ट्रास्टनि गुबै थांखिया मा आरो बिथाङा बोरै देरहासार जानो हाखो आरो बेयाव मा आयदा लानाय जादोंमोन बिनि सायाव जोङो बिथांनिफ्राय मिथिगोन गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव नोंथांखौ फरायग्रोना लानाय जाबाय खुलुमबाय बे समाव नोंथाङा जिहेथु नोंथांनि गासै थंखौ होनो थाखाय खावलायबाय नोंथाङा बबेनि आरो बे बादायलायनाय हाबाफारि नोंथाङा बोरै बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बेखौ नोंथांखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा अनिला सरगियारि जिल्ला गवालपारा गामि बगादबा आंनि आफानि मुङा बिनेस्वर सरगियारि आइनि मुङा ननि सरगियारि दा नोंथाङा बेसेयाव फरायगासिनो ना फरायनाय जोब्बाय आङो 2019आव मास्टार डिग्रिखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय कमप्लिट खालामदों बर' मेजर लानानै दा आङो जोंनिनो जायगानिनो आं फरायनाय जाय स्कुलाव आङो थाखो 8निफ्राय थाखो 12सिम फरायदोंमोन बे हायार सेकेन्डारियावनो आङो पार्ट टाइमाव सेकेन्ड इयार फार्स्ट इयारनि एडभान्स बड'नि क्लास खालामो बे समाव नोंथाङा जिहेतु बे NBTनि बादायलायनाय बिसोर हाबाफारि बेयाव बाहागो लादोंमोन बे बादायलायनायनि गुबै थांखिया मामोन आरो बे NBTनि जितु थांखि बे थांखिनि सायाव नोंथांखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय भारत सोरखारनि प्राइम मिनिस्टारा मोनसे स्कलारशिपनि स्किम हरदोंमोन बे नटिसाव दंमोन जे मा होनो माबानिफ्राय NBTआ बेखौ सामलायदोंमोन बेयाव 22 लेंगुवेज बेबायदि दंमोन बेनिफ्राय बे लेंगुवेजनि गेजेराव जेनेबा बाहागो लानो हागोन जोंनि बर' लेंगुवेजआबो दंमोन बेवहाय आङो बर' लेंगुवेजआव आङो बेयाव टाइटेलखौबो टपिकखौबो होफानाय जादोंमोन जे आनसां हिर' आरो फ्रिडम फाइटार होननानै आङो बेखायनो बेनि होखानाय टपिक बायदियैनो आनसां हिर'नि सोमोन्दै बेयाव आङो बेखौ बिथा खालामनानै जोंनिनो गवालपारा जिल्लानिनो सासे सुबुं बिथां गेदेमा गंगाचरन कछारी पाटगिरि बिथांनि सायाव लिरदोंमोन जे बिथाङा सासे जोंनि गवालपारा जिल्लानि लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिनिनो सासे गागि सुबुंमोन जे बिथाङा जोंनि मा होनो बर'नि गिबिसिन आफाद हाब्राखात बर' सनमिलनि होननाय आफाद बे आफादखौबो बिथांमोनानो दाजेनदोंमोन लोगोसे बिथाङा जोंनि बर'नि गिबिसिन बिजाब बर'नि फिसा OIN बे बिजाबखौ बिथाङा बर' हारिनिनो गिबिसिन बिजाब बिथाङा बेखौ सुजुदोंमोन जे लोगोसे बेनि अनगायैबो बिथाङा माखासे जे भारत उदांस्रि सोमावसारनाय समावनो बिथाङा गोबां बाहागो लालांदोंमोन बे बाहागो लानायखौ जे आं एसे एनै मिन्थिनो मोन्दोंमोन लोगोसे आङो जोंनि बे आंनि सार मेडाममोननाव एसे सोंनानै आङो लोगोसेयै बिसिनि जायगा न'खौ मिन्थिनानै बिनि फिसाजो उन्दैसिन फिसाजो माधबि कछारी बिनिफ्राय माखासे डाटाफोरखौ बुथुमनानै आङो बेयाव बाहागो लानानै लिरनानै बेखिनि बुथुमनानै मोननाय डाटाफोरखौ बुथुमनानै आङो लिरदों आरो गावनि रावजों बे समाव जिहेतु बिथाङा बे जिहेतु भारत उदांस्रिनि थाखाय ओरैनो मा बायदि बाहागो लादोंमोन बिथाङा गावनि हारि बर' हारिखौ सिबिलांनायजों लोगोसे बिथाङा गिबियै भारत उदांस्रि सोमावसारनायाव बिथाङा मा होनो बे महात्मा गान्धीमोननि
मा होनो हिंसा गैयै सोमावसारनायाव बिथाङा समान समान बाहागो लादोंमोन आरो जोंनि गवालपारानिफ्राय माखासे सुबुंफोर दंमोन राभा सुबुं दंमोन आं नामखौ गोसोआव गैला जे बिथांमोनजों बिथाङा बाहागो लादोंमोन लोगोसे बे कथाकुथि होननाय जायगा बिथांनि जोनोम जायगा बिथाङा गिबियाव करियामारि गामिनिमोन करियामारिनिफ्राय बिथाङा गावनि न'फोरखौ ब्रिटिशजों सेजानानै बिथाङा कथाकुथि होननाय जायगायाव न' लुदोंमोन बिनिफ्राय बेखौबो बिथाङा सेजादों होननानै आं बिनि फिसाजो माधबि कछारिया बुंदों आरो गामिनि सुबुंफ्राबो आलाय सिलाय जानांदों होननानै बुंदों बिनिफ्राय बिथाङा बेफोरावबो बिथाङा बाहागो लादों लोगोसे बे जोंनि दरंगिरियावबो माखासे बाजार दङमोन बे बाजारफोरनि गेजेराव ब्रिटिशफोरनि गेजेराव सेलायनाय मालाय जादोंमोननो बिथांमोना बेफोरावबो बाहागो लादोंमोन लोगोसेयै बे ड्राग्स जुमाय बेबायदि निसा बुस्थुनि सायाव बिथाङा बेरेखायै माबादोंमोन गसंथेदोंमोन बिथांमोना खारकुटा बाजार होननाय बेयाव ब्रिटिशफोरनि केम्प लुदोंमोन होननानै माबा दङ आरो बिथांनि डाटायाव मोनदों जे बिथाङा बेफोरावबो बाहागो लादोंमोन जे बेफोरबायदि हेंथायाव आरो निसा बुस्थुनि सायाव हेंथायाव बिथांमोना बाहागो लालांदोंमोन लोगोसे बिथाङा ब्रिटिशफोरनि बे गवालपारायाव मोनसे आं एक्जेक्टलि गोसोआव गैला मायथाइखौबो बावबाय आङो जे बेयाव बिथाङा बाहागो लादोंमोन आरो गोबां दङ बिथांनि बाहागो लानाया बुंनानै फोजोबनो हाया बेबायदि बिथांनि सायावनो नोंथाङा लिरदोंमोन आरो बिथाङा बै समावनो जिउ गोमादों ना उनाव गोमादों बिथाङा बेसे सनाव दा दंना गैला बिथाङा गैलिया माने बिथाङा उदांस्रि जोंनि भारतआ उदांस्रि मोनखांनायनि मास मोननै ना मोनथाम बेबायदिनोमोन बेनि उनाव बिथाङा रुंसारि जालांदों बिथाङा फिसाजो माधबि कछारिया बुंनाय बायदिब्ला आरो खोन्थानाय बायदिब्ला बिथाङा बुंदों जे बिफामोना बे खारकुटायाव मा होनो बे निसाफोरनि हेंथायै हेंथा होनो थांनायावनो बिराद बुजादों होननानै बुंदों आरो बे बुजानायावनो जोखोम जानानै जे बिफाया रुंसारि जालांदों होननानै बुंदों आरो बेयाव बुग्रा सुबुंफ्रा सोर सुबुङा बेखौ बुदोंमोन फिसाजोआ बुंनाय मथेब्ला ब्रिटिशनि सुबुंफ्रानो बुदोंमोन होननानै बुंदों आरो जे बे बुनायावनो गोबां जखम जादोंमोन आफाया बिनिफ्रायनो देहाया नोरजिया जालांनानै आफाया आंनि जुलिनि बोसोरनि उनाव रुंसारि जालांदों होननानै फिसाजो माधबि कछारिया खोन्थादों आरो फिसाजो माधबि कछारिया उन्दैसिनथार दाबो दङ फिसाजोआ बैसो जाबाय बिथाङा बे समावबो आं जेब्ला आंनि सानै लोगो लानानै थांदोंमोन आङो बिसोरनाव ओमफ्राय लोमजानाय देहा दंमोन थेवबो खुनुरुखुमबाबो फैनानै बियो जोंनो गासै खोथाखौबो खोन्थाजोबदों आरो डाटाफोरखौ होदों जोंनो जागोन जिहेथु बिथांमोना बै समाव गोबां खामानि मावलांनानै जिहेतु दिनै बिसोर जारिमिनारि जेबो जानानै थायाखै दा बिनि सायावसो लिरनायमोन बादायलायनायमोन दा बिनि सायाव नोंथाङा लिरबाय दा बेखौ माबायदियै आरो दैदेनलाङोबा बे जारिमिनारि जिहेतु लिरनाय बेयाव जायगा मोनगोन बेयाव नोंथांमोना मा हास्थायदों दा जोंनि गेजेराव गोबां सुबुं दं बेबायदिनो बर'नि गेजेराव जे बेबायदिनो इमान गावनि हारिखौ जौगाहोनो गावनि हादरखौ जौगाहोनो थाखाय गोबां नाजादोंमोन थेवबो नाथाय बिथांमोना गोबां एरसोनानै थालांबाय माखासे मिन्थिजानाय जोहोलावफ्राबो दा गैया जे हमनानै बे मा होनो जेरैबायदि बे महात्मा गान्धीमोना जेरैबायदि बाहागो लादोंमोन बिसोरजोंनो गंगाचरन बिथांमोनाबो समान समान बाहागो लादोंमोन नाथाय जोंनि जारिमिनाव बिथांमोननि मुंखौ जों मोननो थाङा जे भारत हादरनि जारिमिनाव जों बिथांमोननि मुंखौ मोननो थाङा जे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बेबायदिनो जोहोलाव दं बिनिखायनो आं सानो जे भारत सरकारा NBTआ बेबायदि मोनसे जोंनो खाबु होनाया बिराद मोजां जायनि थाखाय जोंनि गोमानो हमनाय बर' जोहोलावफोरनि मुंखौबो जों मोननो हादों लोगोसे आरो जों बर'नि थाखाय मोनसे मोजां खाबु होननानै आं सानो आरो थिग আছে बेनो दिनै जिहेतु नोंथाङा बे बादायलायनायाव बाहागो लाबाय बर'निफ्राय बेबायदिनो बेसेबांसो सुबुङा बाहागो लादोंमोन आंथ' सासे बादायगिरिसो आं एक्जेक्टलि मिथिया खिन्थु खोनानो मोननाय बायदिब्ला जों लोगोफोर माखासे दंबावोमोन आंनिनो क्लासमेट माखासे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायनायबो दंमोन आरो फंबायमोन आंनिस्राय उन्दैबो दंमोन जिहेतु बेयाव 30 हमनानै होदोंमोन मोनलाय बैसोखो बेनिफ्राय माखासेफोर दंमोन आं मिन्थिनायाव बिदिनो 15-16सो जानांगौ बादि मोनदों आरो आं मिन्थिनायाव बेनि गेजेराव नों दा देरहासार जानो हादों आरो बे देरहासार जानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जाय सुबुङा सैथोयै जिहेतु भारत उदांस्रियाव खामानि बा बिहोमा दं
बै बिथांमोनखौसो सेलेक्ट खालामनाय जादों खोमा? बेखौथ' आं एक्जेक्टलि बुंनो हाला जिहेतु बिसोरो माने माबाखौ टपिकखौ हमनानै होखादोंमोन नालाय आनसां हिर' आरो फ्रिडम फाइटारनि सायाव टपिकखौ हमनानै होखादोंमोन नालाय जानांगौ बेबायदि आंनि लिरनायजों बिसोरनि टपिक होनायजों गोरोबदोंबो जानो हागौ बेखायनो बिथांमोना आंखौ सेलेक्ट खालामदों बेखौ आं बारा बुंनो हाला आरो। बे समाव नोंथाङा जितु फैबाय थानाय समाव बे लाइमोन जितु बेबायदिनो जितु समाजाव गोबां सुबुङा जिउ बावलांबाय बेफोरनि थाखाय नोंथाङा माबायदि आरो बेबायदि बादायलायनायाव हाबाफारि लाबावगोन आरो फैबाय थानाय समाव? बेबायदि खाबु मोनोब्लाथ' बाहागो लाबाय थागोनानो आरो जोंनि थाखाय बाहागो लानायाबो बिराद मोजाङानो आरो साफ्रोम लाइमोनखौबो आं होनो बाहागो लानाया मोजां जिहेतु जे जोंनि गोमालांनो हमनाय बर' हारिनि जोहोलावफोरखौनो सिनायथि होनो हानाय मोनसे खाबु बियो मोजां खाबु आरो बाहागो लायोब्ला। जिहेतु दिनै जाय बिथाङा भारत उदांस्रिनि समाव जिहेतु खामानि मावदोंमोन उदांस्रिगिरिफोरजों हेफाजाब होदोंमोन बिथांनि गोदोना थानाय जा बिथाङा गोमाना थानाय बेखौ जोंनि गेजेराव मिथिहोफिननो हानाय अनिला स्वर्गियारी बिथाङा बे समाव जितु भारत हादोरनि जितु बादायलायनाय जे NBT बिनि बादायलायनायाव सासे सुबुंखौ सिनायथि होफिननो हानाया जोबोद मोनसे गोग्गाथाव। बे समाव नोंथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव जिहेतु बे बाथ्राखौ फोरमायना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बे समाव नोंथाङा आरो बर' रायजो राजाफोरनि लाइमोनफोरनो माबा मोनसे मेसेज जिहेतु लिरनाय फरायनाय बेफोरखौ माबायदियै जिहेतु हारियाव थाबोनाय गेदेमा बिथांमोननि सायाव माबायदि लिरजानो आरो मिथिनो थाखाय बिथोन होगोन मिथिनो माने जिहेतु जाय बिथांमोना जिहेतु हारिनि थाखाय खामानि मावबाय गोबां मिथिनानैबो जोङो बिथांमोनखौ जिहेतु जारिमिनखौ जों बोखांनो नाजाया बिथांमोनखौ माबायदि जारिमिनखौ बोखांनो थाखाय खामानि मावनो थाखाय खावलायगोन नोंथां? आङो बेखौनो माने आं गाव लिरनाया जे आं हारसिङै जे बेखौ मोननो हादों आं बुंनानै लानो साना जिहेतु आंखौ गोबां आंनि सार मेडाममोन डक्टर सिमाश्री दैमारी बिमला हाज'वारी अक्षय मोसाहारी अजय सार सनातन ब्रह्म पाटगिरि बिथां सारमोना आरो लोगोसे जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि रायजो राजा लोगोसे दस्रा गुबुननि राखाव बसुमतारी सारमोन ओरैजाय डक्टर अनिल बर' डक्टर भुपेन नार्जारी सारमोन बिथांमोना गोबां थुलुंगा होबोदों आंखौ बुंनो थाङोब्ला आं बिराद बिथां अमृत केरखातारि सार बिथांमोननिफ्राय आं आदा मिथुमोननिफ्राय आं बुहुत हेल्प मोन्दों सहाय मोन्दों आदा बिजितमोना आंखौ बिराद थुलुंगा होदों बिथांमोननि थुलुंगाजोंनो बिथांमोननि अननायजोंनो आं बे बान्थाखौ मोनना दिनै जेनेबा बान्था माने बेखौ सायख'जादों आरो बे बाहागो लानायाव आं जाफुंसारनाय बायदि मोन्दों आरो बिथांमोननि अननायाव बेखायनो आं लाइमोनफोरखौ बयखौबो बुंनो सानो जे लाजिनानै जों सिरि थानो नाङा माबा रोङिखौ जों सोंनानै लानांगौ आरो माबा मिन्थिनो गोसो दङब्ला जेन गिदिरफोरनिफ्राय जों सोंनांगौ गाव उन्दै जानानैब्लाबो सोंनांगौ मिथिनांगौ लोगोसे जेन बयबो लाइमोनफोरा बेबायदि जोंनि गोमालांनो हमनाय बर'नि जारिमिन जोहोलाव लोगोसे जोंनि हारिमुखौबो होनो आङो गासिखौबो जों बुरखांनो नाजानांगौ जों साफ्रोम लाइमोनफ्राबो आंनिफ्राय बेनो आरो। जिहेतु नोंथांखौ बे गोजाम जारिमिनखौ बोखांनायाव सोरबा नङा सोरबा नोंथांखौ मदद होदों थारैनो मुं मख'नाय बिथांमोना ना बिनिख्रुइ आरो सोरबा सिगां नोंथांखौ बे जारिमिन बोखांनायाव मदद होदोंमोन बिथांमोनखौ नों बे समाव मा साबायखर बावगोन नोंथांनिफ्राय? बे नोंथांमोननि राजाबनि गेजेरजोंनो आं जायफोर बिथांमोना आंखौ हेफाजाब होदोंमोन बिथांमोनखौ आङो जोबनो गैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानो लोगोसे आंनि लोगोफोरबो दंबावोमोन सार मेडाम मोनाथ' दंखायोनो आरो जोंनि गवालपारा बे रायजो राजानि गासै सोद्रोमाफ्रानो आंखौ हेफाजाब होदों आंखौ थुलुंगा होबोबाय थादों अराय सम आङो उन्दैनिफ्रायनो बिथांमोननि थुलुंगा मोनबोदों लोगोसे आंनि सार मेडाम गासैबो बे फरायसालिनि कलेजनि इउनिभारसिटिनि जेसेबांखिनि आं गेदेमा आंनि सारमोन लोगो मोनदों आरो आंनि लोगोफ्राबो आंखौ बुहुत
बुहुत हेफाजाब होदों बे समावबो आं जे बे माबायाव जुन जुलाइआव बे समाव जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टआव लकडाउन जानानै दंमोन दस्रायाव खुलिदों नाथाय जोंनि बेयाव बन्द जानानै दंमोन आरो दखान सखान गैया डिटिपि खालामनानै हरनांगौ बेयाव बे समाव आङो उदालगुरिनि लोगोफोरखौसो डिटिपि खालामहोदों बिखेकखे दङ देरसिन मोसाहारि दङ ओमफ्राय आदा अमृत दङ बिथांमोना आंखौ बिराद हेफाजाब खालामदों बिथांमोन नङामोनब्ला माने जाफुंनानै फैनाय नङामोन जिहेतु डिटिपि खालामनोबो आं हायाखैमोन आरो आंनि लोगोफोर बे थ्रुबु दैमारि बिथांमोना आंखौ लानानै थांदों बिथांमोननि न'सिम बेखायनो आं बिथांमोन आंनि सार मेडाम गासिखौबो आरो बे न'नि थंखौबो डक्टर सिमाश्री दैमारि मेडामा खोन्थादों जे बिथांमोन बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानो बिथांमोन नङामोनब्ला जे आंनि बे मा होनो बे NBTजों भारत सरकारा सामलायनाय बेयाव आङो बाहागो लानानै देरहानो हानाय नङामोन होननानै आं बुंनो सानो आरो बेखायनो बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनो सानो आरो आसा खालामो आं आंनि उनाव फैबाय थानाय समावबो जेन गासै जोंनि गवालपारा रायजो राजाफ्रा लोगोसे जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा आरो आंनि सार मेडाम लोगोफ्रा आंखौ जायफोरा मदद होदों बेबायदिनो अननाय आरो मदद मोनगोनखौ आं मिजिंथिबाय गोजोननाय थाबाय बे समाव नोंथाङा जिहेतु नोंथांनि बे नाजानायनि गेजेरजों दिनै बर'नि सासे सुबुं जाय सुबुङा जारिमिनारियै मुं मोनाखैमोन बेयो नोंथांनि जिहेतु नाजानायजों आरो नोंथांनि जाय हेफाजाब होनाय बिथांमोननि नाजानायजों जिहेतु जोंबो मिथिबाय आरो गोबां बे बयनिबो गेजेराव मिथिजानाय जाबाय थारैनो बे समाव नोंथांखौ आरो नोंथाङा गासैबो रायजो राजाफोरनि अननायखौ गोजोननाय मोननानै जिथु हामलायथि बावहरबाय बे जोबोद जोंबो गोजोननाय मोनबाय थारैनो बे समाव नोंथाङा फैबाय थानाय समावबो थारैनो बेबायदि बर' समाजनि थाखाय खामानि मावगोन बेखौ बुंदों बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय मानोना बे गवालपारा जिल्लानि सासे बर' लाइमोन बिथाङा बे समाव NBTनि बानजायनायाव जिहेतु मोनसे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा देरहासार जानो हादों बेखौ जोङो बयबो बर' हारिनि गोग्गाथाव होननानै जों बुंनांगोन आरो बे समाव दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों खुलुमबाय